खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सालबारियाव खुंगा थामथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो। सालबारियाव हिन्दु सिख्लाखौ लांखारनानै पुलिसनि जिम्मायाव मोजां मोननाय सेंग्रा। थांगाबारियाव खुंगा द'थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथाय। मोनजि राजखान्थि हान्जाफोरा खौसे जानायनि ओंथियानो जादों बिसोर लोरबां हान्जा, बुंदों इउजि ब्रह्म। धेमाजि जिल्लानि समाज सिबियारि रामेश्वर बसुमतारिया प्रेसार स्ट्रक जानानै हायाव गोग्लैनानै दिनै फुंनि 4 रिंगायाव रुंसारि जालांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सालबारि गामि सिजौ लाइमोन आफादनि बानजायनायाव दिनै 16 बैसाग रबिबार बारायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंगा थामथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंनाय जादों। दिनैनि सालबारि गामि गेदेरनि खुंगा थामथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथायाव फुंनिफ्रायनो फारियै आफादनि फिरफिला बिरहोनाय, देरसिन बैसोगोराफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरखौ अननाय होनाय, थालिर बिफां गाखोनाय बायदि हाबाफारि लानाय जादों आरो बे गासै हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनाव फुंनि 11 रिंगायाव गेवलां मेलनि हाबाफारिबो लानाय जादों। बे गेवलां मेलनि हाबाफारियाव आफादगिरि महरै बाहागो लादों सुरुपेटा फरायसालिमानि बिबुंगोरा रुफा बर'आ। बराय बिबुंथिगिरि महरै बाहागो लादों सालबारि फरायसालिमानि बिबुंगोरा सुमित्रा नार्जारी बर'आ। बेखेवगिरि महरै बाहागो लादों सालबारि ओनसोलनि समाज सिबियारि नवीन गयारिया आरो दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों सालबारि गोजौसिन फरायसालिनि आजिरा मोननाय गोरायुं रबार्ट बि हादागा आरो लोगोसे गोबां माननि आलासिबो बाहागो लादों। मोजां मोननाया जाति सिनाया, मोजां मोननाया बिसार खालामनायखौ लुबैया। बेबायदिनो मोनसे मोजां मोननायनि जारिमिना जागायनाय सानै लाइमोन सेंग्रा सिख्लासानि मोजां मोनलायनायनि जायगाया पुलिस थानासिम सौहैबाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि गबरथनानि हुसेन आली मुंनि 19 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्राया गबरथना थानानि बेन्दोंआव थानाय निमुवानि सासे 16 बोसोर बैसोनि हिन्दु हिन्जावसाजों 6 बोसोरसो सिगांनिफ्रायनो मोजां मोनलायनाय सोमोन्दो लाखिबोगासिनो दङमोन। फरायसालियाव फरायबाय थानाय समनिफ्रायनो फेसबुकआव आगान होनाय सानै सेंग्रासा सिख्लासानि गेजेराव मोजां मोनलायनाया गोसो सिखांदोंमोन बे फेसबुकनि गेजेरजोंनो। गुबुन हादर बेंगालराव मोनसे कम्पानियाव खामानि मावनाय हिन्दु हिन्जावसाजों मोजां मोनलायनाय सेंग्रासाया 1 दानसोनि सिगाङावसो न'आव फैदोंमोन। बेनिनो सुजुग लानानै मैया मोनाबिलियाव हिन्दु धोरोमनि सिख्लासाखौ न'निफ्राय लांखारनानै थांनाय समाव लामायाव बरपेटानि खैराबारियाव पुलिसा हमो सानै मोजां मोनलायनाय सेंग्रासा आरो सिख्लासाखौ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय थांगाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव थांगाबारि गामिनि बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव बैसागो बोथोरनि रंजानाय आरो हारिमुनि मानदान्दाखौ फोथांनानै लाखिनायनि नोजोरजों खुंगा 6थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथायखौ दिनै 16 बैसाग रबिबार खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दिनैनि बे रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथायनि हाबाफारियाव फुङाव फिरफिला बिरहोनायनिफ्राय जागायनानै गेदेरफोरखौ मान बावनाय आरो दुइसिनफोरनो अननाय होनाय, गोजोन आरो खुसिनि थाखाय बिफां गायनाय, हारिमुआरि हानजा सुरनाय। बे हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो समाज सिबियारि दिपेन रामसियारिया। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो सालबारि ओनसोलनि समाज सिबियारि नवीन गयारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लादों सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारी आरो लोगोसे गोबां माननि आलासिफोरबो बाहागो लादों। हारिमु मोनाबिलिनि हाबाफारिखौ समायना रमायना मेहेरगोनां खालामनो थाखाय मेथाइ रोजाबगिरिबो हांख्रायनानै लाबोनाय जादों होननानै फोरमायदों थांगाबारिनि खुंगा 6थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथायनि बानजाय आफादनिफ्राय। बाक्सा जिल्ला सदर मसलपुरनि गारामदेवआव दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ मडेल आंगनबादिखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि इउजि ब्रह्मआ आसामनि दाब दाब जिल्ला आरो बियाबनि गेजेरावनो 63 नं साफागुरि बियाबनि सिङाव लुफुंनाय मडेल आंगनबादिनि महरखौ जौगा थाखोनि खालामनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियावनो आसामाव मोनजि राजखान्थि हान्जाफोरा खौसे जानायनि सोंथिखौ खौरांगिरिया सोंनायनि फिननाय होनानै बुंदों दि जाय
जायफोर मोन 10 राजखान्थि हान्जाफोरा खौसे जानो नागिरदों बिसोरो गासैबो लोरबां राजखान्थि हान्जा आरो हारसिङै बिसायख'थियाव गेलेनानै देरहानो हानाय गोहो गैया। गेदेर एलायन्सनि कनसेप्टखौ लानानै खौसे जानानै बिसायख'थियाव बाहागो लानो नागिरनाया दिनैसिम बिसायख'थिनि सिगां जेरावबो जाफुंसाराखै। दायो बिजेपिआ नरेन्द्र मदिनि दैदेननायाव भारत हादरखौ मोनसे मानगोनां थाखोसिम लाबोबाय आरो दिनैनि भारत हादरनि नोगोरारिफोरा साधारन जानानै गैलिया। दायो गासैबो हादरनि बाथ्राखौ सानो आरो गुबुन हादरनि पलिसिखौ सानो, राजखान्थिखौ जौगाहोनायखौ सानो। लोगोसे फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोनि दैदेननायावनो हादोराव खुंथाया फैफिनगोन। बेनि अनगायैबो रावबो राजखान्थि दोलोआ खुंथायाव फैनायनि थासारि गैया होननानैबो खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथियो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिथांजों लोगोसे बाक्सा जिल्लानि एडिसि बन्दी तालुकदार आरो गुबुन मावख'आरिफोराबो नुजाथिदोंमोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 3 नं नावखाथा गामिनि गोख्रों समाज सिबियारि रामेश्वर बसुमतारिया 90 बोसोर बैसोआव प्रेसार स्ट्रक जानानै हायाव गोग्लैनानै दिनै फुंनि 4 रिंगायाव रुंसारि जालाङो। बिथां रामेश्वर बसुमतारिया थांनानै थानाय समाव बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा गोनां खामानिफोरखौ मावलांदों, जेरै फरायसालिनि गायसननायाव गोबां मदद होबोग्रा सुबुंमोन। मख'जाथावदि बिथां रुंसारि रामेश्वर बसुमतारिया सिमेन्साफुरि एसबि बड' गोजौ फरायसालिनि गायसननायावबो गोबां मदद होबोदों। बिथां रुंसारि रामेश्वर बसुमतारिनि दुखुनि नखराव धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रिबन बर' आरो सानजा सानजारि नोगोर आन्सलिकनि जितेन बर' बिथांमोना थांनानै खौरां लायो आरो गांसे आर'नाइ बावहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।